स' आङो गिबियावनो बयनिसिमबो बे नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय गोजोन उदांस्रि सानखौ बावहरनाय थाबाय बयनिसिमबो आरो दिनै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जा जोलुर गेलेनाय जिथु आयदा लादों गलामाखा गामियावहाय बेयावहाय गेलेगिरि हिसाबै दङ बे गलामाखा गामिनिनो बारग' गेलेगिरिफोर आरो लोगोसे जोंनि बड' एक्ट्रिसफोरबो गेलेनो गोनांमोन बाट आङो एक्ट्रिसफोरखौनो नुवासै दायो फैनानै मा जाखो आंबो मिथिला आंबो एसे लेट जाबाय ओमफ्राय आंनिफ्राय बिथांमोनखौ बयखौबो बेस्ट अफ लाक होननानै होखांखाबाय आङो आरो नायनोसै दा एसे गेमखौ नायबावनोसै जोबजासिम सोर देरहायो सोर हायो स' बेनोसै फुटबल गेलेनोथ' गोसो जायोमोन बाट दाथ' हानाय नंला सिगां स्कुलाव गेलेदोंमोन उन्दै टाइमाव दाथ' बुंदोंमोन आंखौ गेलेनो फै बिदि होननानै ओमफ्राय आब' संगिनाबो गेलेगौमोन होनना बुंदोंमोन माथो नुफैयासै आङो मिथिला मा जाखो गेलेनोलाय आसा दंमोन खिन्थु आं हानाय नङा स' आंनि थाखायनो आङो माने देरहानांगौखौबो जेनहोनो गोसो गैया आरो बेनोसै बिराद गोजोननाय मोन्दों दिनै गेलेनानै अनेक गोबावनि उनाव बेबादिसो प्लेटफर्म मोन्दों गेलेनानै आरो दिनै अनेक आंनि आवगायनि लोगोफोर लोगो मोननानै दिनै माने एक्सुवेलि नोंथांमोनाथ' मिथिगौनो कभिडनि थाखाय गोबाव सम मानसिफोरा ओंखारनो मोनाखैमोन दिनै आंबो गोबाव समनि उनाव ओंखारदों आरो अदालगुरियाव जे बेबादि जे नोङो जेनेबा फ्रेन्डलि मेच गेलेनो मोननानै आरो आंखौ जेनेबा लिंहरनो थाखाय आं कमिटिसिम थेंक इउ आरो बिदि जाबाय थानांगौ बेल' जायगायाव नङा जोंनि गुबुन गुबुन जायगायावबो बे माबाया फ्रेन्डलि मेचआ जानांगौ थेंक इउ उन्दै लाइमोनफोरखौ बेखौनो आं बुंनो सानो जि खामानियाव आगान सुरगोन बे खामानिया जाहाथे मोजाङैनो मोजां बेखौ एम लानानै मोजाङैनो मावफुङो खारन अनेक लाइन थायो दा जों जेनेबा सावथुन मुलुगजों जों लोब्बा लाखियो जों खामानि मावगासिनो दं अनेकआनो जेनेबा सोरबा स्पर्ट्सआव सोरबा जेनेबा जोंनि बादि आर्टिस्ट लाइनाव दं बेनिखायनो बेखौनो माने खावलायनो लुबैयो सोरबा जुदि फरायनायाव मोजाङै एसे टाइम होदो स्पर्ट्सआव मोजांबा स्पर्ट्सआव टाइम होदो सावथुन मुलुगावबो अनेक प्लेटफर्म दं बेखौनो आं बुंनो सानो Berkah,